हेलो स्नाफोर गुड मर्निं फुंबिलिनि बयनिसिमबो बुंनाय बावहरबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ आरो आं बैसोनो मोजां दङ दिनै फुंजानि नोंथांमोनखौ मोनसे गोदान भिडिअ आरोबाव खनसे फरायहरलायबाय बिदिब्ला नोंथांमोना दिनै ब्लग खालामलांबाय थादों आङो दिनै मा सेयार खालामहाय नोंथांमोना एसे सेयार खालामनानैसैलाय स्नाफोर नै आंना सुबा जालायबाय आयुर्वेदिक मुलि लोंनाया दै गुदुं एसे होलायनानै मिक्स खालामना लोंसै मुलियाबो मोननै जातनि थार एसे प्रब्लेम जाबाय थादोंमोन नालाय दाख्लि बैसागु जानायनि उननिफ्राय ओमफ्राय बेखौ आङो आदै दैमानिफ्राय लाबोदों आरो दा मोजाङानो मोनबाय होमबाबो आङो बेखौ फुरा लोंजोबगोनलाय आरो आंना मुलिखौ गारलाबायनाय गैया माने जै मोजां मोनबाथाय लाबोबाथाय जाजोबथारो आरोखि आं आयुर्वेदिक मुलिफोरखौ नै जाना लानोसैलाय दा फुंनि खामानि सुरु खालामलायबाय नै ओंखाम संग्राखौ एसे सिबना लाग्रोनोसै ओंखाम संग्रा सिबनानैसो एसे नास्ता नुस्ता खालामसैलाय फिसाजोनो ओमफ्राय माखासेफोरखौ दाहायसो मावनोसैलाय बे ओंखाम संग्राखौ एसे सिबग्रोनानै लाबासो आङो माने संनो मोजां मोनो आरोखि ओरैनो ओंखाम संग्रा सिबागारा संबाथाय बोरैबा मोनो अखा हादों दिनै नै मैया मोनानिफ्रायनो एसे हादों बांद्राय बुरजाबो हायाखै लामायानो जायाखै जोंना एसे अखा हाबाथाय दै अखा लामायानो नैबे फारसेना जायाखै जोंनिथिंजायना ओरै फारसेना जाबाय ओरै फारसेना दासिमबो जाया देग्लाय जाबा हामगौ सानदोंमोन आङो माला जागोनथाय देग्लाय जाबा हामसिगौ सानदोंमोन आङो माला जागोन मिथिला जोंना सिलिया नै आयौ बाब्राब होखाबाय सिलिया फांले हनै सावहैयो रो मा बार बुथारखा बिदि लिलाय दोनबा मैया नोरालाय एसे हट जालायलायो बे जाबाय थैजोबाखै हनै दाउ अनला मेवाइ दाउ जानोसैलाय नै अनला मेवाइ दाउ गामियाव सौफैलायबाय अनला मेवाइ दाउ जानो नै जोंहा लेसु बिफां थाइजौ बिफां जोंनाव रज'लाबायनायखौ गायनो लानानै फैबाय मालायनो दाउ गोदालायबाय आङो नै बे दाउ मासेखौनो साबसे मानसि दांनाय आरोखि सासे बुथारबाय सासे बिगुर गांमाइ खुनानै एसे सावथ्रमना होबाय ओमफ्राय नै आंहा गोदालायबाय हौवाफ्राथ' मावखाया जोंना बेबायदिखौ दाउ गोदानाय माबा गोदानाय खामानिखौ जोंना हौवाफ्रा मावा हिन्जावफ्रासो मावनांगौ दाउ बेदर अनला सोर जायो अनला ओंख्रिखौ सोर जायो आं जाया अनला आया गगा मोननायाव जानांगौथ' नों जासिनबावनांगौसो अनलाजों दाउजों गगा मोननायाव अनलाखौ जानांगौथ' आंबो जादों मोनायाव नोंस्रा मोनायावबो अनला जादों जादों अनलाजों माजोंमोन आयं अनलाजों माजोंमोन अनलाजों अनला ओमफ्राय बेदर अनलाजों बेदर थास' ओमफ्राय थास'बो थास'खौबो जादों नोङो ओहो जायाखै थास' अनला मेवाइ दाउ नै बोथोर गिबि अनला मेवाइ दाउ सारायलां गाबगाबाव संखालायबाय जोंहा नै एसे जब्बावनांगौ अनला मेवाइ दाउ गोथाव जाखाबाय मिलौलायनायनो नै एसे जब्बावबानो मोनसिगोन जोंना मैगङा नै मैथा बांगालानो मोजां जायासै देग्लाय गयजाजासो जाबाय मैगं बागानानो गैया देग्लाय जोगोनाराबो थांनाय बोसोराव जि दिन्दिं दादान थायबाय देग्लाय गैजाया नै थाइसे थाइनैल' थायदों मैथायाबो जाथि जुथि जाबाय हासारानो गैलागोन एसे हा खोखांनांसिगोन एबार मैगं जानो फाथोआबो साथोबसो जाजोब्बाय हनै
गैया जों गरसि एसे दंलाबायो जों खांख्रिखलायालाय थाइसे थाइनै थाइबाय हनै थाइसेल' दङ थाइनै दंबा रुनो जासिगौमोन बेखौ खांख्रिखलाखौ खांख्रिनि खला थाइसे दासो थाइहांदों थासुमलियासो जाबोथारलायबाय जोंना हनै फांसेयावनो 10 केजि गाहाम ओंखारसिगोनलाय एसे लाबाव मोनानि खेबसेनो संखानानै दा बेनोल' जाहोनानै मोनायाव जानोसै हावरिथिंसो दंमोन एसे गारियाव थांबायदां खेवना होबोखाबाय गारियाव हाबना दङ जिरायनानै अखा हाबाथाय दै थायो गाहाय जाबायना जायगाया ओंखायनो अ बिबार तिरिथारा नुयो आं नोंनि मेगन थाइनैयाव गायनाया मोजां जाबायदां ना बिफा मैथा गायनाया फाथोन बिबार बारबाय दानो थेंगनावनो मा फाथो जाबावनांगौ बे आखैलाय दहाय थाइजौ बिफां लाबोनायखौ नै बाव गायबाय मिस्टारा आंथ' नुवासै लिसुखौ बबे बिथिं गायखोथाय लिसुखौ बाव गायखो गोथाव नङा आयौ बोरमाया जागोनथ' बिफा बेखौ बेंखननानै होआबा दाख्लि मिस्टार फैनानैसो गायस्लायनायमोन बियो नै जा मोजां जाखाबाय ओमफ्राय नै ओरैथिं थारुनबो गायदों जोंहा देग्लाय थारुन गोबोरखिनिफ्राय लाबोनानै गायफैनाय थारुन ओमफ्राय नै पान्जाबनि लाबोनाय थाइजौआ जोंना जा मोजां जाबोबाय दोनबोगासिनो बिराद गोथावमोन खिन्थु जोंनाव माबायदि जायो नायनोसै आया अमाया उन्दुनो ओंखारबाय ना सियाय गुलायथारबाय देन्जार गान्दा फिसा बायदि जाबोखागौ अमाया देरदों सानफा मुफा नोगोदखा सोरबाफोर बायनोबा 20,000 अमा खासि सोरनोबा गोनां जादोंबा लांफैनो हागोन देन्जारखा दा खुमनो नै अमाया 20,000 एसे लाङोबा खमायजागोन आरो रायज्लायनायनि सायाव नायाबो देरहांबायहाय जोंना नै निलौ जाहांबाय देरहांबाय देग्लाय नाया एसे देरगोन बायदि मोनबाय आङो साइजखौ उनाव देरगोना देरा नै नाया बिराद मोजां जाबाय ओमफ्रायसो देनां जानाय समावसो गोमायो ना मायो बेलासिनि खाजा नै मा जागोन मा लोंगोन फिसाफ्रा पक'रि सावनानै होसाबसैलाय पियाज पक'रि मैदाजोंनो बानायबाय बेसनबो गैया गाइखेर साहा बायनाय बेहा जाबाय मोनानि खाजा मैथा बांगालजों दाउ जागोन पक'रि पार्टि नै थारबाय मोनजाबाल' सिरिहाय मोनजायाबाथाय उसाव बादाव लाबोस्लाब मोननै स्लिमबावसो नै हास्लाबबावला प्रान्तिकाथ' फरायनो थाखायनोथ' जाहोदों नङाबालाय मानो जाहोनांगौमोन जादो नानि जादो बेनो मोननै दोना दे एक्सट्रा जादो दे नानि जाद' गुजुदों सासे लोमजादोंसो बारा जानो नाङा मोननै जावदो नानि दे सोरहा एबा प्रेयार दंनो दिनै बोसोर गोदाननि जागोन बाल गैखाला दा आंनो हर मोनसे बै संबावनाया आंनिसो दे जानो गोथाव जादों मीठा शादी है ऐसे ही मत देख